हाग्रामा महिलारिया 14 बोसोरनि हिसाब खिताबखौ लानानै जिरायोब्ला आंबो जिरायनो रेडि। 5 बोसोरनि उनाव हाग्रामा महिलारिनो आं गावनो हिसाब होगोन। बिथाङा हिसाब हमबानो जाबाय। बिथांनि 17 बोसोराव 2900 करोड़नि एनामलिस बिथाङा खालामदों। आं 5 बोसोराव बेसां एनामलिस खालामदों, मा खालामदों बिथाङा फैलायनाङा। 5 बोसोरा जोबखांनायनि उनाव आं बिथांनो गावनो हिसाब होगोन आरो बिनि उनाव बिथाङा आंजों साहस दङबा जिरायबानो जाबाय। सीएम प्रमोद बर'नि गोख्रों फिनजाथाय। नंगौ, बीटीसीनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों बीटीआरनि सीएम प्रमोद बर'आ। खौरांगिरिफोरनि सिगाङाव हाग्रामा महिलारिया सीएम प्रमोद बर'नि सायाव रां जाख्ल'नायनि अजद होदोंमोन। बेनि सायावनो गोख्रों फिनजाथाय होदों सीएम प्रमोद बर'आ। सीएम प्रमोद बर'आ गोख्रों रावजों बुंथिदों हाग्रामा महिलारिया 14 बोसोराव 2900 कोटी रां बेले-बेजे खालामदों। 5 बोसोराव आं बेसेबां रां जाख्ल'दों बेखौ आं हाग्रामा महिलारिनो हिसाब होनो जेब्लायबो रेडि। 5 बोसोरनि उनाव हाग्रामा महिलारिनो आं गावनो हिसाब होगोन। सीएम प्रमोद बर' बिथाङा बुंथिबावदों दि बीटीआर एकर्डनि उनाव मा मावदों मा मावाखै बेखौ रायजो राजाफोरा नुदों। बेयाव हाग्रामा महिलारिनि सार्टिफिकेट लानांगौनि गोनांथि गैया। बीटीआर एकर्डनि उनाव दासिम जेसेबां साख्रि होबाय हाग्रामा महिलारि बायदि लाख लाख रां घुस लायाखै। जेसेबां साख्रि मोनदों थाइसेबो रां घुस होआलासेनो साख्रिखौ मोनदों आरो एमप्लयमेन्ट जेनेरेशनाव रोजा रोजा सुबुंफोरनो साख्रि होनो थांगासिनो दङ। बे गोख्रों बाथ्राफोरखौ बुंदों सीएम प्रमोद बर'आ। नंगौ, हाग्रामा महिलारिया बुंनाय बाथ्राफोरनि सायाव फिनजाथाय होनानै बे गोख्रों रावफोरखौ बुंदों सीएम प्रमोद बर'आ। चन्दन ब्रह्म बिथाङा बर' माहारिनि सोमावसारनायजों गोलाव समनिफ्रायनो जड़ित जाबोनाय सासे बेक्ति आरो बिएलटिआव बिथाङा हाग्रामा महिलारिजोंनो एखेलगे सोमावसारदोंमोन। जेब्ला निगोसिएशन जायो, सरकारजों सावरायनाय जायो, बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकारजों सावरायनायाव बाहागो लायामोन। जों मिथिगौ, गेजेर गेजेरल' मोखां देखायोमोन। किन्तु गासैबो खामानिखौ चन्दन ब्रह्म बिथांनि दैदेननायावनो, आरोबाव दङ बिथांमोननि आं मुं लाया, बे माखासे दैदेनगिरिफोरनि दैदेननायावनो गोरोबथासिम बिथांमोना खामानि मावदोंमोन आरो गोरोबथा खालामदोंमन। गोरोबथा जाखांनायनि उनाव थोंजोङै थांनानै हाग्रामा महिलारि बिथाङा सिआरआव जिरायहैदों, बिनि बादै जेबो नङा। दा बिनि उनावबो सरकार सामलायनाय समाव मन्त्रि जानानै, एमएलए जानानै आरो आगोआव डिपुटि चिफ जानानै गोबां खामानियाव हाग्रामा महिलारि बिथांखौ लेफ्ट राइट अरायसम चन्दन ब्रह्म बिथाङा आरोबाव सासे सानै दैदेनगिरि दङ, जोबोद माने गोख्रों खामानि मावग्रा बिथांमोनानो हाग्रामा महिलारिखौ दिनै हाग्रामा महिलारि बानायदों। दा बिनि उनाव बिथाङा चन्दन ब्रह्म बिथांखौ आं सिनाया, सोर चन्दन ब्रह्म होनना बुंनाय लोगो लोगोनो रायजो राजाफ्रा साननो गोनां जादों जे बिथांनि माथायासो मायबा थिग गैयै जाखो ना बिथांनि सभाबानो बेबायदि मार। दा सासे लोगो, जांख्रिथायनि लोगो, थैस' थांस'नि लोगो, सेक्रिफाइस खालामग्रा लोगो, बेखौ जुदि बिथाङा फैनानै सिनाया होनोबा बाखि 35 लाख मानसिफोर बड'लेण्डनि, बाखि लाख लाख बर' मानसिफोर बेखौ बोरै सिनायगोन? दा नंखायनो हाग्रामा महिलारिखौ बयबो लासै लासै नागारदो। आंथ' बुंनो नाजायो, माने आं नागिरो जे नैबे इलेक्शननि उनाव जि साफा सानै बिथांनि लेफ्ट राइट दङ बिसोरबो लासै लासैनो गोमालांजोबगोन बिथांनिफ्राय आरो गोदान सेंग्राफोर माबा माबि नागिरनानै बिथाङा साननैसो दोलोखौ लांबावनो हागोन। बिनि उनाव बिथांनि पार्टिनि तालायानो बन्द जागोन। सार, आरो नोंथांखौ बुंबावदों दि बिथाङा बोसोराव रां फैनायखौल' जानो रोंगौ, नाथाय रायजोनिफ्राय खामानि मावनो बिथाङा हिसाब हमबानो जाबाय। बिथांनि 17 बोसोराव 2900 करोड़नि एनामलिस बिथाङा खालामदों। आं 5 बोसोराव बेसां एनामलिस खालामदों, मा खालामदों बिथाङा फैलायनाङा। 5 बोसोरा जोबखांनायनि उनाव आं बिथांनो गावनो हिसाब होगोन आरो बिनि उनाव बिथाङा आंजों साहस दङबा जिरायबानो जाबाय। आं दिनैबो जिरायगोन, दाबो जिरायगोन, 1 सेकेन्ड उनावबो आं जिरायनो रेडि। जुदि हाग्रामा महिलारिया बिथांनि 17 बोसोरनि हिसाब निकासखौ लाना जिरायोबा आंबो जिरायनो थाखाय रेडि। नाथाय हाग्रामा महिलारिया बेबायदि हिसाब निकास लानो हाग्रा मानसि नङा। चन्दन ब्रह्मखौनो सिनायाबा आरो मा सिनायबावनो बेलाय? बिथांमोना बिटिआर एकर्डखौ दासिमबो गनायनानै लाया सार बिथांमोना।
बिथांनि गनायनाय गनायैजों बिटिआर एकर्डआ जेबो नङा बेयाव गोजोन फैबाय सान्थि फैबाय बिटिआरनि सिमाया अरनो थांगासिनो दङ गोबां खामानि जादों बेखौ रायजो राजाया नुदों गोबां इन्स्टिटिउसन जागोन बेखौ रायजो राजाफ्रा नुदों पुलिस मिलिटारिनि गोबां मोनसे समाव इमान अत्याचारमोन दिनै बियो गैला बिनि बिदा फंबायफ्रा न'आव फैनो हाजोब्बाय बेखौ रायजो राजाफ्रा नुदों दा बिनि उनाव आरो हाग्रामा महिलारिनि सार्टिफिकेट लानांगौथ' दरकार गैया हाग्रामा महिलारि बिथाङा मा मानसि बेखौ बयबो मिथिगौ दिनै बिथांनि सरकार फैनायनि उनाव जौ जुवा बेसां हिंसायारि थासारिफ्रा जालांबाय बर' समाज जौगानायनि थाखाय बबे मोनसे खामानिखौ बिथाङा मावखो जोंनियाव फैनानै जोङो हाजार हिसाब होगोन दायो सार बिथाङा थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिथाङा न'खर न'खर साख्रि होगोन होननानै रायजो राजानाव फन होनानै बिथाङा गाद्दायाव फैदों नाथाय बिथाङा दासिम होनो हायाखै जोङो दासिम जिखिनि साकरि होबाय बिथांनि बायदि माने लाख लाख थाखा घुस जायाखै बिथांनि बायदि लाख लाख थाखा घुस जानानै बर' मानसिफोरखौनो थगायाखै जिखिनि साख्रि होबाय खुनु थाइसेबो थाखा